बबेथिं थांनो थाव खारदो थाव दिनै खारलाहैसै आरो बिराद गोबाव जाबायमोन खारिया बोसोरसेनो बिल्डिं गोदान आदैमोननि बानायगासिनो आरोना दा खुन्थिया गायखांबाय गासै ओरै थिन 12 18 20ता दङ खुन्थियाया माइकेलखौ फैजानो नागिरदों माइकेलखौ सिखारदोंना सिखाराखैथाय मिथिला खारखावलांसै आरो दिनै फार्स्ट टाइम बिराद गोबाव जाबाय मोदोमफ्रानो गिलिर जाजोब्बाय खारिया माइकेल मोननि थांग्रा लामा माइकेल एक्सन मोननि जों बेजोंनो ओरै सिदा खारलांगोन आरोना रां हैयो ना मायो फाग्लाव रोंलाय माथो खुगाया माबानिफ्राय हिनजावनिफ्राय गारसिनथार नालाय दे सिखार दे एसे प्रेक्टिस जानाय जोंना फुराना प्रेक्टिस दंखायोलै फैदोंलै नोंबो गोदो लादोंमोन नामा बाबु बेथालसुरसो मोनहैबाय ओरै थांसै आरो जों सिदानो दा फैया बिसोरो खारखावना हो बिराद गोबाव जाबायमोन गाइस बे खारिया बोसोरसेनो बारबायमोन बिलाइ खारखावलांसै सोरां जागुलायबाय माने फैफेराखैमोन आरो बिदि लामाजों दिनै फार्स्ट टाइम फार्स्ट टाइम फैबाय बे लामाजों बबेसिम मोनहैयो जिखि खावलांसै गथ'फ्रा नै ब्लगा सिसि ब्लगा बावनो बानायदां नैबाव सिसि ब्लग बानायो नै बैयाव लाङो बेनिफ्रायसो लाङो बुस्थुआ ना लागायथ' फैफेराखैमोन बेजों सासे गैला नै लागाय खारनाङो मिनिट खारदों ना खाराखै खारदों आयै मेंबायलै नोगोदनो थालिर बागान थालिर सिदा होलाङै फैफेराखैमोन सयथि लामाया दा आन्दायबा लकेसन गावना थांसै मा हाजोआव थांसै आरो गाइस हाजोआव
orang sana. Juta sekian baik guys. Jalan ini ya. सासे जाला जोंना थाबायबो एसे थानो हाया गोरलै गैया बे मा फंबाय लेसकिं गोलैथारबाय नोङो दहाय आं बारा गोरा थायाखैमोन ना थाइ जानायनि थिगैनो दं ओरैना बे गैया खारग्रानो थाबायबोबायसो बैनिफ्राय जों बेरायहैग्रा हाजोआव मोनसे सुनबाय जों ओरै नैबेजों ओरै खारलांनानै जा गरंबाय दहाय गोजांनाया गरम जाखाजोब्बाय फास सारना दोनदों नामा बेलाय बिराद गिदिर गिदिर ना बोखाङो आरोना बेयाव ओमफ्राय नै हांसो फिसा बाव फानो आरोना बाव नैबे नावजों बोखांनानै बेयाव फानो नाखौ ना फानग्रा जायगा हांसो फिसा फिसा नोगोद दं हमनानै लायग्रा मोनगोन नामाब्रा हनै गोरलैथार बेथ' नोगोद थौलै नामा हनै गोरलैथार नै एलाय आखायानो नांबावा थ' बैजों ओरैजाय आबदानि थाङोबा मेन रड मोनहैबायमोन जालागासिनो मेंबाय नोगोरनो नोगोर मेंबाय नामा जाला नामा नोगोर मेंबाय मेङाबा बेसे गोबाव जाखो मोनखारिया जाबायलै गोबाव जाथारबाय वन साल गोसथोनायजों गारजानायनिफ्रायनो खाराखै आं दा ओमफ्राय दा खनसे खालामना माबायदि मोनदों मोजां मोनथ'वाखै उनाव लासै मोजां मोनला बे ओमफ्राय दा खारनो गोसो दंना गैला थांसै बैयाव थांसै फट' मोनसे सेबखांना हो जायगाफ्रा नै हाग्राबारि शिल्पी माने सिगांनि केमेरा आरोना सिगांनि केमेराजों नै फार्स्ट भिडिअ बानायनाय जाबाय मालायनि आबाद बारिजोंसो थाबायबाय आरोना मा मैगं नै गाय सोरबा सिनायबा खिथाहरदो हाग्रा बायदिसो नुयो आरोना मा बुस्थु बेयो मिथिया गांसो ना मा जाखो सेसा फैयो आरोना बाव फैयालै हजोंसो फैयो लामाया जोंथ' बेजों फैफेराखैमोन फार्स्ट टाइम नै मबाइल गोदान लानायजों दिनै फार्स्ट ब्लग बानायबाय आरोना सिगांनि बै सासे लानायजोंसो बानायोमोन आङो ओमफ्राय केमेराया 50 मेगापिक्सेलल'खाय गोदान लाबाय आरो आं दा दिनै फार्स्ट टाइम खालामबाय प्लास्टिक होनानै सेस माबाजोबनाय आरोना बे दा लांफैला बेयाव खम जाबायबो ना बुस्थुआ
टाइल्स बानायनो बै माने मा होनो खथा टाइल्स माने बै बिल्डिं जेन'बा बानायोबा रुम सिङाव बग्रा बे अन्थाइनि टाइल्सआ बिदि सेस हाजोबनाय आरोना बे हानो लांफैदों बेयाव ओइ गोलैलांबाय आरो मा जाहैगोन बेखौ बुंनो हाया आरोना ना सिङावबो नैबेबायदि खुथु खाथ्रासो दं बे सिङावबा माने अन्थाइ जोबखामोन आरोना नैबे सिस्टेम ओमफ्राय बेखौनो बम होनानै खुग्लुंहोजोब्बाय अन्थाइआबो बे साइडआव दं थखनो ओरै गैला ओमफ्राय ओरैनो मर्निं वाक खालामलाबायबाय एसे देहाफोरखौ एसे फ्राद मोनबाय आरो गोबाव जाबायमोन खारैया ओमफ्राय नै बिसोरथ' जाखालामोननो मेंनाया अन्थाइनि आरोना बै नैबे अन्थाइखौ बम होनायाव माबानाय बाहायनाय मेचिनफ्रा नैबेनोमोन नै लांनो हायैनि ओरैनो दोनलांजोब्बाय लांनो हायासै बेबा बेसेबां मायथाइयाव बानायनायमोन नैबे गिदिर गिदिर दङ लांफिननो हायासै बुस्थुआ सिखाव मोनजागोनलै नायनाय बानलुआ मारा थखा फिथाइफोरखौ नायनो माबायदि फिथाइ मामोनलाय बै आंना रुमा लायनो थांनाया बेथालसो नंगोन बडिगार्ड ना बोरैबालै लांनो हायासै बेखौ लांफिननो हायासै नैबे अन्थाइखौ माबानायमोन आरोना बियो आइयाव खख्लिंजोबनै लामाया दिनै फार्स्ट टाइम फैबाय आरोना हा फैफेराखैमोन नै लामाया मोजां ना लाइन नो अखा हाबा हाब्रु जाजोबगोन आरोना भिडिअआ बेखिनियानोमोन मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो गोसो गोथार गावसिना होदो आरोना